मानै जुनार दंमोन, मासे गराइ आरो मासे गाद'। बिथांमोन सानैया गोबां लोगोमोन आरो सानसेखालि बिथांमोना बाथ्राजों बाथ्रानो मोनसे बाथ्राखौ लानानै गोबां डेबेट जालायदोंमोन, गोबां सिरियास डेबेट जालायदोंमोन। आरो बै बाथ्राया जाहैबाय मा, गाद'आ सानसेखालि मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। बै बाथ्राया जाबाय मा, अख्राङा एसेबां समायना गोजा गाबनि होनना बुंदोंमोन। आरो गराया बुंदोंमोन, थोद मुरख' साला जाम्बा गाद', अख्राङालाय मा गोजा जाबाय बेनो, अख्राङा निलाब्रा निला, गोदाव सोराव बुंलाबायो अख्राङानो गोजा गाब जालाबायो नामा, अख्राङा निला समायना होनना बुंबाय गराया। गाद'आ बुंबाय, नोमाया खिथादों नोंनो अख्राङा निला जाबाय बायो नामा, अख्राङा नों नुवाखै मेगना बेरदों नामा नोंनिया, इमान बरिया गोजा गाबनि इमान साइजनि अख्राङा मोदला नामा नों गराय जात साला होनना बुंबाय गाद'आ। ओमफ्राय गरायाबो बिदिनो बुंबाय, सानैबो बिराद नांलायबाय। गाद'नि बायदिब्ला अख्राङा गोजा, गरायनि बायदिब्ला अख्राङा निला। गोबां सम नांज्लायनायनि उनाव बिसोर सानैबो मोनसे सिद्धान्त लाबाय जे जों सानैजोंथ' बेनि प्रब्लेमनि सलुसनखौ दिहुनना ला, थौ जोङो अरननि राजा सिंहनि खाथियाव थांनि, सिंहआ जोंनो मा डिसिजन होयो बेनो फाइनेल डिसिजन जागोन, थौ बिदिब्ला जों होननानै बिसोरो माने अरन गेजेर गेजेर नायगिरनानै अरननि राजा सिंहनि खाथियाव थांबाय आरो सिंहनो बाथ्राखौ बुंबाय जे जोङो मोनसे बाथ्राखौ लानानै गोबां गोबाव डेबेट खालामबाय, जों दाबो फाइनेल सलुसनाव फैनो हायाखै, दे नोंथाङा जोंनो बे प्रब्लेमनि सलुसनखौ होनांगौ। आरो मोनसे बाथ्राखौ नोंथांनो गिबियावनो बुंना दोनखाबाय, जायनि बाथ्राया नंखाय बेखौ थैनाय साजा नोंथाङा होनांगोन, आंनियानो गोरोन्थि जाथों बा गाद'नियानो गोरोन्थि जाथों, जायनियानो गोरोन्थि जाया मानो बेखौनो थैनाय साजा होनांगौ होननानै बुंबाय। आदसा जागोन दे, दाना बुंसाय नोंसोरनि प्रब्लेमा मा, मा बाथ्राखौ लाना नोंसोरो डेबेट जालायदों। ओमफ्राय गराया बुंबाय, आं बुंदों जे अख्राङा निला समायना बरिया साइजनि गाबनि, आरो बे गाद'आ जाम्बाया मुरख'आ साला मुवानि मारै नुनाय बियो, अख्राङालायनो गोजा गाबनि समायनानो। दा बे बाथ्राखौ लानानै बियो आंजों बिराद गोबाव नांज्लायबाय, बुदलायहां बुदलायहां। दाना महाराजा नोंनो बुं, बे गाद'नि बाथ्राया कारेक्ट ना आंनि बाथ्राया कारेक्ट? गराया बिराद देरला बिदि बुंबाय आरो। महाराजा सिंहआ एसे सिन्था खालामबाय आरो, आदसा गराया बुंबाय आरो, दे फाइनेल सलुसनखौ होदो महाराजा, सोरनिया कारेक्ट, आंनिया कारेक्ट ना बे गाद'निया कारेक्ट, थैनाय साजाखौ सोर मोनगोन होनना सोंबाय आरो। सिंहआ एसे सिन्था खालामहांबाय आरो, ओरै खालामलायनानै थैनाय साजाखौथ' नोंनो मोनगोनलै होनना बुंबाय गरायखौ, नोंनो मोनगोन। आरे महाराजा नों मा बुंदों, थैनाय साजाखौ नोंनो मोनगोन, मा रखम पसिबोल बियो? आरो महाराजा नोंबो मिथिगौ अख्राङा निला, आं आरो निलाखौनो बुंबाय थादों, आरो बे गाद'आ अख्रांखौ गोजा होनना बुंदों, मारै पसिबोल बियो? आं बहुत मानसिनाव सोंबाय, उदैनि जन्मनिफ्रायनो आं नुबाय थादों अख्राङा निला, आरो दिनैसो खोनादों आङो बे गाद'निफ्राय साला दाला मोख्रानिफ्राय अख्राङालायनो गोजा। नोंथाङाबो मिथिगौ आं मा रखम दायनिगिरि जानो हागौ, आं मा रखम थैनायनि साजाखौ मोननो हागौ। सिंहआबो मिनिना बुंबाय आरो, बेयावनोथ' दोङो बाथ्राया, नोङो बेखौ गाद' जाम्बा होननानै मिथिदों, इमान नंथारै बाथ्राखौ बियो बुंबाय थादों, एसेबां जाम्बा होनना नों मिथिदों, नोङो बेजों मानो नांज्लायबाय थानांगौ? नोङो नोंबो समान जाम्बा नंगौना नङा? आरो दाया नोंनि, नोङो बुजि गोरोंबा, नोङो साननो गोरोंबा, बे सासे अदम गाद' जाम्बाजों नों मानो नांज्लायनानै एसेबां टाइम खरस खालामनांगौ, आरो मानो नोङो बिनाद'खौ ओंथि गैयै नांज्लायलाबायनानै नोङो आंनिसिम फैनो गोनां जाखो? नोङो एसेबां जाम्बा होनना मिथिदोंबा, नोङो एसेबां जुदि बियो गाद' होनना मिथिदोंबा, नोङो मानो बेजों एसेबां सम नांलायनानै बिसार खालामलायनो गोनां जाखो? ओमफ्राय उनाव नोंथांमोना मिथिबाय आरो मा जानांगोन, गावबा गाव साननानै लादो। दाना आसोल बाथ्राया नैबेसो, आं बुंनो लागाया, जोङो ससियेल मिडियायावनो जा बा आउट अफ ससियेल मिडियायानो जा, रियेल लाइफआवनो जा, जोङो मालाबा जाम्बा मानसिफोरखौ मिथिनानैबो बिराद नांज्लायो। जोङो खायसे मानसिया ससियेल मिडियाफ्राव बिराद गाज्रि गाज्रि भिडिअ लानानै फैयो, सोरखौबा रायनाय, सोरखौबा माबा माबि सोंखारिनाय, खालि गाज्रि माने गुनफोरखौसो बोख्ल' बोख्ल' बेखौ सोंखारियो, रायो। आरो जोङो बै मानसिखौ लानानै जोङो बिराद टेनसन, बि मानसिया मानो गाज्रि गाज्रि रायबाय थायो, बि मानसिया मानो गाज्रि गाज्रि सोदोब बाहायना उमुखखौ रायो तुमुखखौ रायो, मा मानसि बियो? मोजां मानसिफोरासो खर'आ गुदुं जालायलाङो बै गाज्रि मानसिफोरनि कमेन्ट, गाज्रि मानसिफोरनि भिडिअ, गाज्रि मानसिफोरनि खामानि बाथ्रा बुंनायफोरखौ नुनानै। ओंखायनो बै गाज्रि मानसिफोरजों मालाबाबो डिबेट खालामनाङा, बिसोरो जेबो साननोनो रोंखाया। बेजों नों साननो रोङि मानसिजों डिबेट खालामबाय थायोबा नोंबो बेजोंनो समान। जाम्बा मानसि होनना मिथिदोंबा नों बेजोंनो डिबेट खालामबाय थादोंबा थारमाने नोंबो बेजोंनो समान। बेनिखायनो बुंदों जाम्बा मानसिजों मुरख' मानसिजों जुदि फोरमान जाबायब्ला बेयो जाम्बा, बेयो मुरख' अगियानि होननानै बे मानसिजों डिबेट खालामनाङा, बे मानसिखौ रियेक्ट खालामनाङा, बे मानसिजों तर्क बितर्क खालामनायनि टाइम भेलुएबोल टाइमखौ मालाबाबो बरबाद खालामनो नाङा। नोंथाङा नोंथांनि खामानियाव माव। बे गाज्रि मानसिखौ गाज्रि खामानि, गाज्रि बाथ्रा, गाज्रि भिडिअ, गाज्रि कमेन्ट लिरबाय थानो हो। आरो बियो रावबो रियेक्सन खालामाब्ला बिदिनो बरिं जालांगोन आरो बे खामानिनिफ्राय बियो साइडआव फैगोन।